गावनो हाग्रामा महिलारिया सावरायग्राखौ बरायदों एकर्डआनो थिग नङाबा मानो बरायखो एकर्ड खालामग्राखौलाय आरो बिथांमोनखौ आइबिनि अफिसारफ्रा होम डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा एकर्ड खालामनायनि सिगाङाव खनले रायलायदों बिथांमोनजों दिनै जेबो मिथिया होनदों रायलायदों बिसोरजों आं मिथिगो जेटा ट्राइबाटक जायो दिल्लीयाव माने केरल नार्जारी रबिनसन मोसाहारी मोनखौ थिनहरदों बिटिसिनि अफिसारफोरखौ हाग्रामा महिलारि मोना जोंनि प्रेजेन्सआवनो बिसोर जनानै नायगासिनो दङ गासैखौबो आरो जेला मिथिबाय एकर्ड मोनसे जानो थांगासिनो दङ अब्लासो हाखु दाखु खारलांनानै बिसोरो एकर्डा जानाङा बिराद एकर्डखौ जानोनो होआमोन अके एकर्डा जानाङा मा खालामनांगौ बेखौबोथ' बुं नोङो राजनिति खालामनायाव बिराद बिजि जाबाय खिन्थु एकर्डा जानाङा मानो जानाङा आरो दिनै बर' कसारी काउन्सिलनि बिला फैखाबायबो नैबे एसेम्ब्लियाव खालि मोनसेल' जिनिसनि थाखाय फैयाखै जेला बर' कसारी काउन्सिला बिथांमोना लिरदोंमोन बिटिसिनि बिटिएडिनि बाहेराव बर' कसारी काउन्सिल जागोन आरो बेखौ जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जि मोनसे डिसिसन दंखायोमोन सानजानि सिमा बारायनाय बै शब्दखौ जेला लिरनो होबाय कि सनितपुर आरो बिश्वनाथआ बर' कसारीनिफ्राय बाहेराव थानांगौ होननानै लोगो चन्दना बुंबायनो कि बेखौ जों बारहोआ आं गैया बेवहाय बिथांमोननि लिडारफ्रानो खोन्थाहरनाय बाथ्रा आरो जों उनाव गभर्नमेन्टनिफ्राय कुवेरि खालामना मोनजोब्बाय चन्दना माने चेलेन्ज खालामदों बे बिलखौ बारहोआ आं होननानै मा लस दङमोन बेहा दिनै धेमाजियाव बर' मिडियाम स्कुलफ्रा बिराद गाज्रि जाबाय लखिमपुरनि अबस्थाया गाज्रिसै फरायसाफ्रा दङ ज्राव मास्टार होआ मरिगावनि स्कुलफ्रा थैजोब्बाय गवालपारानि स्कुलफ्रा थैजोब्बाय गाबोन बर' कसारी काउन्सिला जानानै जुदि 50 कोटि 100 कोटि मोनोबा एसेबाबो डेभेलपमेन्टआ जागोन आरो बे गामिखिनिखौ सोनायाव हाग्रामाया मा लस दङ चन्दना मा लस दङ बिसोरबोथ' सिलाय लानानैनो बे आन्दलनखौ खालामदोंमोन आरो दिनै जोङो गभर्नमेन्टखौ बाध्य खालामनानै नैबे एकर्डआव बे गामिखिनिखौ सोनो हानाय परिबेस फैबाय दिनै बेवहाय उल्था गसंबाय ओंखायनो आं बुंदों जे बे ब्लेक चेप्टार नैबे जि एसेम्ब्लिया जोंनि थाखाय मोनसे ब्लेक चेप्टार नैबे मोनसेया खिन्थु मोजां मोनसेया जाहैबाय मा डाइरेक्टरेटखौ जों मोनबाय लोगोसे बे एसेम्ब्लियावनो बुंबाय जोंनि एरियानि कलेजफोरखौ निड बेस माने गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामजोबसिगोन आरो बिखौनो थांनाय नैबे 10 बोसोराव जोंनि मास्टारफ्रा प्रफेसारफ्रा फाइल लायै बिनि न'आव थांलाय दिनैनो खाम्फानि न'आव दिनैनो शिबनि न'आव मालाबा लोगो हमहोआ मालाबा लोगो हमहोयो मालाबा मोजां रायलाया मालाबा जागोन दिनै एमपिनि न'आव थाङो जाया जोंखौथ' जोंनि खाथियाव बारा फैखायामोन मानोना जोंथ' स्टुडेन्ट इउनियनसो बिसिनि खाथियाव थाङो जायफोर मावनो हाग्रा रावबो मावनो हायाखिसै आरो बिनिखायनो बेखौ एकर्डआव सोनाय जादों बे एकर्डआव सोनाय लोगो दिनै जुदि बिथांमोना सिदा आखाइजों मावाबा गाबोन जों सुप्रिम कर्ट खालामनाबाबो मावहोगोन बेयाव लामा दङ बे एकर्डआव आरो बेयाव चिफ मिनिस्टारनि सिगनेचार दङ बेवहाय अफिसारफोरनि सिगनेचार दङ बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन ओंखायनो दाख्लै हम मिनिस्टारखौ आं थांनानै बुंदों जि एकर्डखौ नोंथांमोना गावनि गोसोजों लुबैनानै खालामबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामगोन ना खालामा होनना सोंहैदों आङो अब्ला हम मिनिस्टारा बुंदों बिफोर एसेम्ब्लि इलेक्शन जेसेबां क्लज दङ इमप्लिमेन्ट जानांगौ जों दायित्व लागोन होननानै हम मिनिस्टारा बुंदों स्वयं इन्डियानि आरो बिनि थाखाय दिनै एसेबां माने ओरै बुंनोथ' दरखार गैया मा लाब मोनगोन इखो आंखौ 1000 बार राय बेजों जुदि सोरहाबा लाब जायोबा खिन्थु आंखौ 1000 बार रायनानै नोंहा जुदि लाबानो जायाबा माने आं माने नोंहा रायनानै माथो खामानि मोननो नोङो दा नैबे जिनिसा मा जागोन टटेल हारिनि माने प्रब्लेमखौसो मालायनि सिगाङाव देखायनाय जायो दा बेखौ लासै फोजोबबोनांगोन मोनसे चेप्टार थांबाय जोंहा बै बिएससिआ मोनसे चेप्टारमोन दिनै भलेन्टियार फर्सआ फैदों आंनियाव बयबो ज्रावनो 800,000 दङ जोंनियाव 800 दङ बिथांमोना फैनानै बुंदों आंनि फिसालाखौ फरायनो हायाखिसै फिसाजोखौ फरायनो हायाखिसै बिटिसिआव जेबो मोनाखिसै खनसेनि थाखाय नों नायथारनांगोन होननानै माने भलेन्टियार फर्स बै 87नि आं बुंदों जोंनि सरकार फैयोबा नोंथांमोनखौ जों नायगोन आरो मोजाङैनो नायगोन गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामगोन बे आंनि गेरेन्टि होनना बुंदों 800टा फेमिलिखौ नायनाया बारा गिदिर खोथा नङा हायो बेखौ नायनो गोसोबा नैबे 17 बोसोराव बिसोरखौ जों नायनो हासिगौमोन दानि बुंदों जे भेन्सार स्कुल जानानै मानसिफ्रा बिराद रिटायार जाबाय आंनियाव फैदों भेन्सार आं बुंदों जायफोर रिटायार जाबाय थांनाय 5 इयार्सआव बिसोरनोबो जों होगोन 1 लाख करि थाखा लास्ट 5 इयार्सआव मानोना बिसोरबो जोंनि थाखाय हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो बिनि थाखाय बिराद बारजा फैसा नाङा नङा 1 लाख थाखा जुदि होयोबा बिनो बेसेरा बियो रिटायार जाबाय एटलिस्ट साननैसोनि थाखायबाबो हां लानानै मोजाङै माने खामानि मावनो हागोन दा नैफोरबायदि आसनिफोरखौ दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कमिटि दागोन कमिटियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थाफागोन
दा बिथांमोना रायलायगोन कमिटियाव गासैबो बे निट बेस सोदोबखौ मानो बाहायनो गोनां जादों आसामाव अलरेडि बिराद आयेन दंखायो 2017 नि सिगांनि जानांगो 2011 नि सिगांनि जानांगो बे आयेनफोरखौ नायोबा जोंनि स्कुलफ्रा मोना माबा नङा माबा क्राइटेरियाव फेल जायो सोरहाबा डाइस कड गैया सोरहाबा पास पार्सेन्टेजआ गैया माबा गैया ओंखायनो बेवहाय मोनसे सोदोब सोदों कि निट बेस आरो निट बेस माने निटआथ' नांखागोन नाखा आरो निट बेसखौ नायोबाथ' जोंनो आरो 20टा कलेज नांबावगौ जोंनो साइन्स कलेज आर्ट्स कलेज जोंनि एरियायाव स' जोङो निट बेस प्रभिन्सियेलाइजेसनखौ खनसे बारहोनायनि उनाव 6 मासनि गेजेराव एनादार जोंनि प्रजेक्टआ जागोन कि निट बेसाव जोंनो आरोबाव 20टा कलेज नांबावगौ जोंनो आरोबाव साइन्स माने डिग्री कलेज साइन्स आर्ट्स जेबो थागोन अब्लासो जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो मानसि ओंखारगोन नङाबा मालायनिफ्रायसो फैना फरायजोबगोन दा बे मोनसे प्रपार प्लेनिंजों खालामनाय जादों आरो नैबे गामि दानखानाय सोनायखौ आं दिनैबो बुङा गाबोनबो बुङा जेब्लासिम जाया अब्लासिम बुङा माने बेवहाय जोंहा मोनसे बिराद गिदिर थांखि दङ बिराद गिदिर थांखि दङ आरो दिनै जोङो आन्दायनानै जौ लोंनानै बे सुक्तिखौ खालामाखै बिराद मेलेमखौ बोखाव बोखाव सिरियासलि सिन्था खालामै खालामै सोदोब बेयाव शब्द बाक्यफोरखौ नायनानै नैबे एकर्डखौ खालामदों बे एकर्डआव सोरबाया बेबायदि नायदोंबा जेबो नुनाय नङा खिन्थु उल्थानिफ्राय नायोबा दिनै गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंदों बेसेबां ब्रेन बाहायनानै एकर्डखौ खालामदों खिन्थु होननानै